मिनिटनि गेजेरावनो सोनो हादों बड'लेण्डआ मा बुंनो सानो आदा बड'लेण्डआथ' देरहागोन दा ग्रुपफोरखौ लादेरनायाखौसो उसुबिदा मोनदों दायो जोङो फैबाय लोगोफोर साइ स्टेडियामाव दा जेनाखि 2024नि 133 दुरां काप जेनाखि जानो गोनां दिनै 12 तारिखआव बड'लेण्ड एमसि भार्सेस BSF जों बे मोननै टीमनि गेजेराव दिनै जागोन ओमफ्राय जाहायो आं नोंथांमोननि गेजेराव नैबे फुटेजनि गेजेरजों देखायलांसिगोन लोगोफोर नायलांदो लोगोफोर बिदिब्ला दा बिसोरो ओरैबायदि नै बड'लेण्डनि सापर्टारफ्रा आयु नायदो नै अयथासार गासिबो बड'लेण्डनि सापर्ट गोजा दा बड'लेण्ड एफसि बड'लेण्ड गासिबो बड'लेण्ड एफसि दा माबायदि मोनदों मोजां दा ना जेरैखिया देरहानांगौ दा बड'लेण्डआ बरिया दा गासिबो ओरैहाय नै बरिया बड'लेण्डनि सापर्टार गोजा स्टार्ट जाबाय लोगोफोर नै नायदो नै सोर देरहायो नायनायसैलाय बड'लेण्डआ सोग्रोबाय लोगोफोर दायो बड'लेण्ड एफसिआव 1 मिनिटआवनो खेलायनाय लोगो लोगो सोबाय आरोना BSF खौहाय बड'लेण्डआ अयथासार बरिया दिनै गरबेसे सोयो नायलांदो बे भिडिअनि गेजेरजों आङो देखायनो फैगासिनो दङ लोगोफोर नायदो नै अयथासार खुसि आरोना जोङो दायो फार्स्ट टाइमावनो आयो माव नै आउट होबाय मानो ट्रेप सोदोलाय गुसेब जोङो हम खेलाबो सोना हो फाटाफाटि आगुन लगा थोस मेंफाजोबलायखाबायलै सोग्राफ्रा मा सोग्राफ्रा आयो मानसिया दासो थ्रोब जागासिनो नै ओरैबो हानजासे बागुरुम्बा मोसाग्राफोर ओरैबो नै बड'लेण्डनि सापर्टारफोर गोजा बिसोरो माबायदि मोनदों बरिया दा बड'लेण्डआ दिनै एकदम विनार जाखाङो दा आगुन फाटाफाटि जादों लोगोफोर दिनै बड'लेण्ड एफसिआ 2 सोलायबाय 2 BSFआ सोलायबाय ओरैबायदि जाखाङो दा दा सम बड'लेण्ड एफसिआ गल 2 सोबाय BSF खौहाय लोगोफोर रेड होबाय रेड होबाय हनै सोरियो मिथिंगा दुइ नाम्बार
Tolongnya daye finally Boroland FC-a 2 winner-आव जानो हाबाय दा Boroland FC-आ बेसेबां गरबा सोदों आरो बेसेबां गरथाम सोदों दा फाइनालि Boroland FC-आ winner लोगोफोरनि जोब्बाय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसै